खुलुमबाय आं मुस्रि सुशान्त नार्जारि बादा बिजनेसनि इन्डिपेन्डेन्ट बिजनेस कनसालटेन्ट दिनै आं नोंथांमोननो WhatsApp बिजनेस एब्ला नोङो WhatsAppनि गेजेरजों माब्रै फ्लिपकार्ट Amazon आलिबाबाफोरबायदि केटालग खालामनो हायो थारमाने प्रडाक्टसफोरखौ नोङो मोजाङै साजायनानैहाय डिसप्ले खालामनो हायो आरो बेनि गेजेरजोंहाय नोंथाङा सेल्सखौहाय माब्रै बारायनो हायो बेखौ आं दिनैहाय नोंथांमोननो मिथिहोगोन दा आंनि बे भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाहैबाय सिगाङाव जोङो प्ले स्ट'राव थांदो प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा बाहाय WhatsApp बिजनेसखौहाय टेप खालामदो बिनि उनावहाय आंहा अलरेडि दंखायोखौहाय इनस्टल फैयाखिसै डाइरेक्ट अपेन खालामदो बिनि उनाव बियो फैबाय बिनि उनावहाय एथ' जेनेरेल WhatsApp बायदि जाहैबाय बियो दा जोङो नैबेहाय टपनि राइट कर्नाराव फिथर मोनथाम दङ 3 डट्स बाहाय नोङो टेप खालामदो बिनि उनावहाय फार्स्टआवनो दङ बिजनेस टुल्सआव नोंथाङा थांदो बिजनेस टुल्सआव थांनायनि उनाव बे बिजनेस प्रफाइल मेनेज एड्रेस आवार्स एन्ड वेबसाइट बेवहाय थांदो सिगाङावनो बाहाय टेप खालामदो दा बेहाय खालामनानै नोङो गावनि गोसोबादि बेहाय पिक्सारखौ दोननो हागोन गावबागावनि नोंनि बिजनेसनि मोनसे दखाननि पिक्सारफोरखौ दोननो हागोन मोजांनो बिनि उनावहाय फार्स्टआवनो बिजनेस इनफरमेसन बाहाय बिजनेस इनफरमेसन माने नोंहा नोंनि बिजनेसा मा मुं मा नामै नोंथाङा बिजनेस खालामदों बेखौ बे सिगाङावनो होनो हागोन बिनि उनावहाय डिसक्रिपसन नोंनि बिजनेसा मा मावो मा खालामो बेखौ डिटेल्स बेहाय लिरनानै होनो हागोन बिनि उनाव बे नोंनि बिजनेसा मा केटागरि गोग्लैयो जेरै जोंना आङो बेहाय फरायसालि हिसाबै इडुकेसन होदों बेहाय गासिबो दंखाजोबो नैबेहाय लाइन अट'मेटिक सार्भिस एपारेल एन्ड क्लथिं आर्ट्स एन्टारटेनमेन्ट बिउटि कस्मेटिक पार्सनेल केयार एडुकेसन इभेन्ट प्लेनार फाइनान्स ग्रसारि स्ट'र हटेल मेडिकेल हेल्थ नन प्रफिट अर्गेनाइजेसन रेस्टुरेन्ट शपिं एन्ड रिटेल बाहाय दंखाजोबो गावबागावनि नोङो मिलायनायखौ बेवहाय होनानै नैबेहाय सेभ खालामबानो जाबाय बिनि उनावहाय नैबेहाय दं नेक्स्टआवहाय बेहाय एड्रेस दङ गावबागावनि नोङो नोंनि शपनि एड्रेस नोंनि हटेलनि एड्रेस नोङो मा बिजनेस खालामो बिनि एड्रेसखौ बाहाय होबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथांनि शपआ नोंथांनि हटेल बा दखाना मा समावहाय मा टाइमनिफ्राय खुलियो अपेन खालामो बेखौ बाहाय आरो मा समाव क्लस खालामो जेरैहाय सानडेआव क्लस जायो मानडेआव 9 AM 3 PM आव क्लस जायो बे बिदि होनाय जादों नोंथाङा बेवहाय नैबे इडिटआवहाय पेन्सिल बादि मोनसे दङ बाहाय थांनानै बाहाय इडिट खालामनो हागोन आरो बिनि उनावहाय नोंहा जुदि इमेल आइडि दंबा बेवहाय नोङो नोंनि इमेल आइडिखौ बेवहाय होनो हागोन बिनि उनाव सेभ खालामबानो जाबाय आरो नोंहा जुदि वेबसाइट दंबा नैबे वेबसाइटखौहाय बेवहाय होनो हागोन बिनि उनाव नेक्स्टआव नों एड एनादार वेबसाइट नोंहा जुदि माबा आलदा वेबसाइट दंबावो बाहाय होनो हागोन बिनि उनावहाय नेक्स्टआव फैदो केटालगावहाय बाहाय नोंथांमोना नुगासिनो दं केटालग होननाय केटालगावहाय टेप खालामदो टेप खालामनायनि उनावहाय बाहाय आङो गोबां जोंनि फरायसालिनि माखासे बिजाबफोरखौ होनानै दोनदों नोंथाङा मा बिजनेस खालाम बेनि मोजां पिक्सारखौ खेबनानै फट'खौ खेबनानै बाहाय मोजाङै साजायना बाहाय आपल'ड खालामनो हागोन नोंथांनि जेसेबांनाखि प्रडाक्टफोर दङ जेरै शपिं ग्रसारि बा मैगं थाइगंनिफ्राय लानानै गासिबो थाव गोथां जेनाखि मा प्रडाक्टसफोर दङ बेखौ गासिबो एड खालामनो हागोन दा एड खालामनो थाखाय नैबेहाय प्लास दङ बाहाय प्लासआव मा खालामदो नैबेहाय इमेजखौहाय एड इमेजाव दङ बाहाय नों खालामदो जेनेबा केमेरा डाइरेक्ट खेबनो ना गेलारिनिफ्राय नों लाबोनो बेखौ खालामनो हागोन बिदिखौ खालामनो हागोन बेनि उनावहाय नैबेहाय आइटेम नेम बे आइटेम नामा मा जिनिस बेयो माबा मोनसे रेक्सना साबोन ना लाइफबय साबोन ना माबा मोनसे जिनिस बा माबा मोनसे ओंखाम बेफोरखौ खेबनानै बियो प्राइसआ बेसेबां बेखौ होनो हागोन डिसक्रिपसन बेखौ मारै खालामनाय जादों बाहाय मा दङ बेनि सोमोन्दै डिटेल्स बाहाय होनो हागोन ओमफ्राय मर फिल्डस जुदि नों होबावनो सानदोंबा बाहाय लिंक
जेनेबा माखासे प्रडाक्टसफोर बायनो थाखाय दा लिंकफोर दङ आइटेम कड दङ जुदि दङबा बेखौहाय बेवहाय होनो हागोन। दा बिनि उनाव नोंथाङा नैबे माबायावहाय गोजौनि राइटआवहाय मोनसे मा दङ बेहाय मा खालामनानै बे लिंक मोनसे जेनेबा लिंक बे लिंकखौहाय नोङो जायखिजाया नोंथांनि लोगोफोर जायखिजाया ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनानै नोंथांनि दखाननि सेल्स नोंथांनि हटेलनि सेल्सखौहाय बारायनो हागोन। जोबोद मोजां बिजनेस। नोङो जुदि हम डिलिभारिफोर खालामोब्लाबो बेखौहाय नों खालामनो हागोन। कपि लिंक शेयार लिंक सेन्ड भाया वाट्सएप बिजनेस नैबे जेनेबा लिंक जाहैबाय बेखौ नोङो हरनो हागोन। दानि बे पेन्डेमिक जे कभिड-19नि पेन्डेमिक सोलिगासिनो दङ बे समावहाय नोंथांनि प्रडाक्टफोरखौ बेफोरबायदि खालामनानै होयोबा जोबोद मोजाङैनो मानसिफ्रा मोनथिनो हागोन आरो नोंथांनि दखाननि सेल्सआ जोबोद गोख्रैनो थाब बारायलांगोन। दा दिनै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो